खुलुमबाय गासै बड'लेण्डनि नायगिरि बिथांमोननिसिम आङो खुलुमबाय। जोङो बे समावहाय दिल्लीनि रामलीला मैदानाव दङ। दिल्लीनि रामलीला फोथारावहाय जोंहा जोंनि दिनै बे भारताव जे बिजेपिनि सासनाव बिजेपिनि राजखान्थियावहाय जे जानाय लोंनाय गासैबो जिनिसा दामा बारायजोब्बाय। दा बेनिखायनो जोङो मोनसे नाम होदों महंगाई पर हल्ला बोल, महंगाई पर हल्ला बोल। दासिमबो राहुल गान्धी बिथाङा सफैयाखै। दा हाजार मानसिया फैजेनबायानो। स्टार्टिं प्रग्रामा जाजेनबाय। नोंथांमोना नुनो हागोन बिराद मानसि दंबाय। ओरै खोलानिफ्राय लानानै एखेबारे सारा भारतनि मानसिफोर फैबाय। बेहायनो फोरमायनो नागिरदों जे दिनैबो बिजेपि बिजेपिनि राजखान्थिखौ भारतनि लाख मानसिफ्रा दङ। बेनिखायनो जोङो दंफैयो इन्डियान नेशनेल कंग्रेसआ दिनैहाय बे दिल्लीयाव फैनानै गासै भारतनि लाख मानसिफ्रा फैनानै जानाय लोंनाय बेसाद बानायनायनि दाम बारायनायनि एगेन्स्टआव हाल्ला बल मोनसे प्रग्राम लादों। दा बेनि प्रग्रामाव जोंबो दिनै आसामनिफ्राय बिदिनो नोंथांमोना नुबाय गथ'फोर नुगोन दिनै लाख इन्डियान बासफोर नरेन्द्र मदिनि खुंथायनि सायावहाय हेंथा होदों। बिथाङा गेदेर खोथा बुंदों। जोङो गावबो जाया आरो मालायखौबो जाहोआ होनदों बिथाङा। नाथाय दिनै भारतनि गासै सम्पतिखौनो बिथाङा 3% मानसिनो होदों। दा बावहाय जोंनि गासै भारतनि गोरिब गुन्द्रानि सानखोआ बांबाय थादों आरो बांबाय थादों। फरायनायनि फारसे साख्रि बाख्रिनि फारसे खहा जाबाय। लोगोसे गोरिब गुन्द्रा आबादारिफ्रा खहा जाबाय। आरो बे गासैखौबो लानानै दिनैहाय जोङो मोनसे सिन्था जे जोङो बिजेपिनि एगेन्स्ट हेंथा खालामगोन। आरो गाबोन समफोरनिफ्रायनो 7 थारिखनिफ्राय राहुल गान्धीनि दैदेननायाव जोङो कन्याकुमारिनिफ्राय लानानै जम्मु काश्मीरसिम मोनसे पदयात्रा थाबायनानै लागोन। बेबो 7 थारिखनिफ्राय जागोन। गोबां बुंला रायजोफोर खुलुमबाय।